बै 파피 गथ'आबो दाबो सफैला अबाव थाङो अबाव मायो फंसे बाथ्रा खोन्थानाङा बे गथ'आ साला फैथ'र'यो दिनै बरला जाहोबायखो आं दिनै फेर इन लाभलि लटाइना फेमास एक्ट्रेस जानो मोनसिगोन आं समायना सिख्ला ओइ देवानि नों दासो न'आव गाफैनो मोनदों ना हो साला देवानि सुन आयौ बिमारां खिनसे माथो बाव थांनाय नोङो हो सुननो दाबो गथ' गोरलैनि सफाखौनो गाराखै नोङो दाबो गावखौनो गथ' गोरलै बायसा मोनबाय थायो नोङो सैमा दंदो बायसा इयाव थांलाय हौवालालानो हौवा बायसानो आं बेरायनोबो थांनो मोना नामा आं थामजिलाइनावसो थांदोंमोन हौवा मानसिबाल' बेरायनो मोनदों नामा आं बेरायनो नाङा नामा सिख्ला मानसिया बेराया नामा मायबा बुंबा खुगाल' टेव ना मोनसे बाथ्रा फंसे बाथ्रा खोनासङा नोङो नोंखौ मैयानो बुंखादोंमोन आङो दिनै आलासि फैगोन होननानै नोंखौ आलासि फैगोन होनना खोन्थानायनि उनावबो नोङो जेबो बुङा हौवा नोङो साला सैमा बायसा थाबायथिंगासिनो आलासि फैदो आरो आंलाय मा जाथ' आलासिफोरनो नोंसो ओंखाम संना जागोन आं जागोन नामा तारमाने देवानिया जेबो बाथ्रा गोसोखौनो होमारा ना नोंखौ मैया मा बुंदोंमोन आङो नोंखौ नायनो फैगोन सासे सेंग्राया होनना बुंदोंमोन ना नोङो आलासिफोर फैगोन साथाम साब्रैसो होननानै नों तारमाने खोमा हो आंनि बाथ्राफोरखौ नायनो फैगोन आंखौ नायनो फैदो सेंग्रा फैयो आं हाबा जागोन आं हाबा जाया दानो हाबा जाया आं जेबो साथा होया दे नोंथ' मिथिखा नोंखौ सुनि साला नों बिगुजि जागोन नोङो साहा गैयाबा मिथिया आं जि खालामबाय था नोंनो हाबा जायो थां आं हाबा साबा जाया फाल्तु मोननाङा दे गथ' जि होनदो खालामनो थां मिथिया आं बेफोरखौ गावबा गाव जि खालामबाय था साला मोसौ थगायनाय होखादो बेटिफोरखौ जेबो नङा माहाजोनफोरसो माहाजोन गोजा बिफाफोरा नोंबो खम नङा खिन्थु खम मानसि नङा नोंबो मानसिखौ टफि गानहोनायाव एक्सपार्टखा सिख्ला थानायखौथ' मोसौ बायसा थगायनायाथ' थगायबाय र' एक्ट्रेस जागोन होननानै दा आंना मेन टारगेटआ इसोरनि न'आव हाबहैनायसो खम माल दङ खिन्थु बुरजा माल दंखायो बिफाया माहाजोनखा हाबो दंखासै माबोरै हाबनो हानो दा इसोरनि न'आव मोनसे झक्कास प्लेनिं बानायनांगोन इसोरनि न'आव एन्ट्रि मारिनो थाखाय नङाबाथ' सानसेयावनो खामानिफोरा जानाय नङालै आंना हर थानो हानाय बायसा प्लेनिं बानायनांगोन हर थानाय बायसा प्लेनिं बानायबासो जागोन आंनि खामानिफोरा येस मोनसे आइडिया फैदो दिमागाव फन खालायनो र' रिसिभ खालायाखै माथो नंद्रा हेलौ नानि सिनायदों ना आङो ओइ फिल्म डाइरेक्टरा मा खालायदों नानि दे आदा मोजां दंथ'यो दे नै आंबो माने प्रेक्टिस खालामबायसो दंमोन आंबो एसे फिल्मनि डायलगफोरखौ मारिबाय दं र' आगोल नायखांनाय फिल्मफोरखौ आं डायलगफोरखौ मोजां मोनसैलै डायलग एक्टिं खालायनो आदायालाय मोजाङैनो दंबा बिब्दिनो गावबा गाव मोजां मोननाय खामानिफोरखौ मावनांगौ नानि आरो गोसोफोरखौ सोलायनांला आरो माने बुंदों आङो माने जोंनाबो आरो फिल्मा शुटिंनि थाखाय माने प्रब्लेम जाहैयो उनाव दा नों मावगोन होननायखाय आरो दा आङो बेलेग सिख्ला नागिरला आरो जेनेबा आं नोंखौनो सिलेक्ट खालायखाबाय एक्ट्रेसनि थाखाय आरो नों बायसा समायना सिख्लाबो मोननाय नंला दिनै फिल्म स्ट'रिजों नों बायसा समायना मडार्न सिख्लाखौनो माने नांखागौ माने नोंनो माने एक्जेक्ट माने मिलायखादों आरो माने बेखौनो खोन्थानो थाखाय आं थारमाने फन खालायदोंमोन केन्सेल खालायनांला होननानै नेक्स्ट मानडेनिफ्राय माने समफोरनिफ्राय आं फिल्मखौ माने शुटिंखौ माने स्टार्ट खालामगोन होनना सानदोंमोन आरो बेखायनो आं नोंखौ खोन्थानो होननानै फन खालायबाय आरो एसे रायज्लायनो बाथ्रा दंमोन गाबोनो लोगो हमबानो जाबाय आंखौ बेलासे फन खालायबानो जाबाय लोगो हमनायनि सिगां दे आदा जागोन दे आं थांनायनि सिगांनो नोंखौ फन खालायगोन नालाय बे नोंखौ बाराया दै गुदुं फुदुंनो होदों दे होमबालाय दे आदा दे दोनथ'नोसै गथ' साला रायलायनायखौ नुवाखै नामा नोङो इयाव राग जोंनाय देखायनो हालै बाल माबा दै फुदुं दाउ गोदानांसिगोन माबा मानसियाबो प्रेक्टिस खालायनांगौ आरो इयाव दै फुदुंलाय माइबा फुदुंलाय बाल फुदुंलाय एकजाजानो होनफैबाय थागोन इयाव बाबा नोंसोर आंखौ सोङालासिनो मानो सेंग्रा नायनो फैनो होदो मा जालायखो नायनो फैनायावलाय दानो हाबा जाया आङो आं निजेनि आथिङाव गसंग्रोगोन मा निजिनि आथिङाव गसंनो नोंलाय नों गसंगासिनो माथो फाल्तु मोननाङा दे इयाव
नोंनियाव बाबा आं हाबा जाया होनदो दानो जाथ'आ आङो खोब जाहोनाय बायसा मोनदो खोमा आं जानानैबो फोजोबनो हाया दे नोंनि धोनखौ खोब हरनो जाबाय थानाङा ओइ आइ आं जेबो मिथियालै नोंसा नोम्मायासो आं होनखादोंमोन फिसाखो दानो हाबा हरथ'वा होननानै दाख्लैल'सो ग्रेजुवेट जाबाय बोसोरनैसो न'आव थाथ'थोंसै दे होननानै न'आवनो थानो मोना गथ'आ नोंसा नोम्मायासो हाबा हरनो जाबाय थादों नोम्माखौ बुं आं इफोरखौ मिथिया नोम्मासो मा सिख्ला जाबानोखि खां हाबा जानांगौ नामा आं जेबो मावनाङा नामा सेंग्राफोराल' साख्रि मावनांगौ सेंग्राफोराल' फैसा खामायनांगौ नामा आं जेबो मावनाङा नामा आंबो मायबा मावनो लुगैयो ओरैनो ग्रेजुवेट जागारदों नामा आङो ए मावनो हागोन दे नोंखौलाय सोरथ' मावनो होआखै आंबो फैसा खामायगोन निजिनि फैसाजोंनो गारि बायगोन निजिनि फैसाजोंनो न' लुगोन बयबो मानसिजों मिथिजानाय जागोन आंबो मायबा मोनसे मावथारगोन जाया दे खिन्थु नोंसोर हाबा हरनायल' ख्लाब ख्लाब जाबाय थानाङा दैयानो गुसुथार माथो मा दै फुदुंना लाबखो नोङो फैसा बाददि आंनि बाथ्राखौ गोसो होदों ना होआखै नोङो खोनादोलै फिसा खोनादो साख्रि मावो जि मावबाय था साख्रि नङा बाबा आं एक्ट्रिससो जागोन आंना साइन जाबायानो बर' फिल्म बालें बालें मा बर' फिल्म बालें बालें सोर होखो नोंनो फिल्म अबाव मोनखो नोङो फिल्म मोनबाय आङो नोंसोर नायबाय था आंबो फेमास एक्ट्रिस जाखासिगोन बर'नि दे नोंनि मोजाङानो मोजां दे जि खामानि मावो मोजाङै मावबानो जाबाय नायहय जागोन दे बाबा आं मोजाङैनो मावगोन खामानिफोरखौ नों खालि आइखौल' होन आं हाबा जाथ'आ होननानै दै आइखौ बुजायनाया नोंसो बेथ' आरो जबरदस्ति हाबा हरनो नागिरबा मिथिखा आं खारखोमाखागोन बेखारनि एमान थाब हाबा जागोन नामा आङो मायबा मोनसे मावालासिनो थै इसोर खैफोदाव गोलैबायलै दानियाबा बिमा रांखिनिखौलाय माबायसा बुजायनो दां